हेलौ सनाफोर, आंनि बसुमतारि अनामिका चेनेलाव गिबियावनो बयखौबो बरायना लालायबाय। सनाफोर फैदोलाय आंनि गोदान मोनसे भिडिअ। आंजों लोगोसे नोंसिनि खाथियाव गोदान मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय आरो अननानै बयबो जोबजासे नायना होबानो जाबाय आरो बयबो सापर्ट खालामबानो जाबाय। थुदो बिदिबा दिनैनि गोदान मोनसे भिडिअ आंजों लोगोसे। ओमफ्राय आं बाजाराव थांदोंमोन सनाफोर, बाजारनिफ्राय मैगं एसे लाबोदोंमोन आं। आं मा मा मैगं लाबोदों नायलांदोलाय सनाफोर। आंनि मैगं लाबोनायखौनो देखायनोसै आरो आं नोंसोरनो। आं दिनै बाजार खरसा खालामनानै फैदों आरो बाजारावहाय थांदोंमोन आं। बाजाराव थांनानै सनाफोर आलु इरि जोबस्रांजोब्बायमोन ना, आलु, सबाय बिमा लाना फैदों। आलु, सबाय बिमा, टमेट', पियास इरि लाबोदों। कबि लाना फैबाय, मान्दे एवजानो लाना फैबाय आं सनाफोर। बुटबो लाना फैदों, गाइखेर, बिस्कुट लाना फैबाय आरो ओमफ्राय नैबेहाय बेखौ लानानै फैदों, ना एसे लानानै फैबाय, जानोसै दायो। बे ओंख्रिया नै बेनो सनाफोर। नै नाखौ आं हालदै हुलदै लगायना लाखाजोब्बाय दायो, संख्रि सेरनानै। ओमफ्राय नै आलुखौबो एसे रुदुना लाखाबाय। ओमफ्राय नै टमेट' थाइनै हादों आं, पियास इरि, सामब्राम गुफुर, बानलु रेडि लाखाजोब्बाय आरो ओमफ्राय नै बेखौ एवगोन आरो मान्देखौ। दिनैनि ओंख्रिया बेनो जागोन सनाफोर, बेनो। आं नाखौ दायो एवना लाग्रोदिनि। दायो थावाबो दुंबाय सनाफोर, नाखौ एवना लाबाय आं सनाफोर। नायाबो जाबाय नै सनाफोर, आंना ना एवनाया। दायो खांना लाग्रोनोसै आं, जाबाय। नै मान्देयाबो एवगासिनो आं सनाफोर, मान्देखौबो जाबायानो बेबो। आङो टमेट'खौ दायो एरग्लिना लाखाजोब्बाय, जिरा मस्ला हरखाजोब्बाय आं, सामब्राम हरखाजोब्बाय। आलुखौबो एसे एवदबदोंमोन नालाय, आलुखौ होसननोसै। आलुखौबो एसे एवदबना लाखादों आं। आलुखौ होसनबाय, आलुखौ गथायै दोनगोन आरो बिदिनो, बिदिबा मोजां मोनो। नाखौबो होसन हरखाबाय आं। दैखौबो हरखाबाय आं। दै होबाय आं, खोबहाबना दोनसै सनाफोर, गोदौथोंसै। दायोबो लानोसै ओंख्रिखौ माबायदि जाखो। ओंख्रिया जाबायानो। आलुखौ बिदि गथायैनो दोनदों आङो। जाबाय सनाफोर ओंख्रिया, दायो खांना लाग्रोनोसै, जानोसैसो नै, जाना लाग्रोनोसै। बिराद ओंखाम उखैखाबाय। दायो ओंख्रियाबो मोनजोब्बाय सनाफोर, ओंखामाबो रेडि जाबाय, ओंखाम जानोसैसो आङो। आं जाना लाग्रोनोसै सनाफोर, बिराद उखैबाय आङो। ना ओंख्रि ना सनाफोर, नोंसोरनो नुखाबाय, बे नाजों जानोसै आरो दिनै। ओंखाम उखैनानै हामखाला सनाफोर, एसे बेदर नाबा उखैनाया अभार जायोना। होमबा आं जाना लाग्रोनोसै सनाफोर दायो ओंखामखौहाय। ओंखाम जानो खुरबाय आं नै सनाफोर, जानोसै। आं ना खर'खौ बिराद गोथाव मोनो सनाफोर। आं ना खर'खौ जानो गोथाव मोनसोगारो, मानो होनबा ना खर'आव सुआ थाया, बेनि थाखाय आं मोजां मोनो आरो। दायो आं ओंखाम जानोसै सनाफोर। लाबाय नै आं ना खर', ओमफ्राय ओरैहाय मान्दे एवनाय लाबाय, ओमफ्राय बानलु थाइनै लाबाय सनाफोर। दिनैनि ओंख्रिया बेनोमोन सनाफोर। दायो आं जाना लाग्रोनोसै। बाबाबो गवा सनाफोर, नै टाइम जालायबाय फिसाजोखौ टिउसनाव लांनायनि, दोनलांनांसैलाय आरो गनानै। फिसाजोआ नै रेडि जाखाबाय, ओंखारखाबाय। एगजामाबो गाबोननिफ्रायनो ना, दोनहैग्रोनोसै, दोनना फैग्रोनोसैलाय आरो। थांबाय थानोसै आं सनाफोर बिदिबा नानिखौ दोनलांनो। फिसाजोखौ दोनना फैग्रोनोसै आङो, नानिया ओंखारबोगौ हनै। बेबो स्कुटि नङाबा थांनो बायो, मेङोना सनाफोर बेबो फिसाजोआबो। ओमफ्राय नै सनाफोर टिउसननिफ्राय नानिखौ लाना फैखांनानै साहासो जानबाय आं, साहा गोथाव लोंसै होननानै मोनाबिलिनि। आङो होमबा दिनै भिडिअखौ एसेखिनियाव लाखिथ'नोसै सनाफोर, थाबैनो लोगो मोनफिनगोन गोदान मोनसे भिडिअहाय। बाय बाय सनाफोर।